लोगोफोर गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोननिसिम स्राय बुंनाय थालायबाय आरोना ओमफ्राय लोगोफोर चेनेलफोराव सोरबाफोर गोदानबा साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय ओमफ्राय बिराद गोबाव जाबाय आरोना लोगोफोर भिडिअ खालामिया आङो आजि मास मोनसेयानो जालायलांसिगोन आरोना एकदबारे आमथिसुवानि सिगांनिफ्रायनो माइ एसे गायनायनि लानाय जायाखै आरोना ओरैबायदि माने ओरैनो थाबाय थादो एकदमबारे माने भिडिअखौनो लानाय जायाखै आरोना ओमफ्राय माइ गायनायाबो सानसे फोथारावनो ओंखाम लानानै थायो आरोना ओमफ्राय जेबो मबाइल थबाइल थुनाय जेबो माबायानो जाखायाखै आरो ओमफ्राय आरो फैनानै मोनायाव फैफिनाबाबो मबाइल थुनो बायो दांनो बायो ओमफ्राय उन्दुनोसो ओंखारखायो जि माबायदि ओमफ्राय मैयाजो दिनैजोंसो जिरायनो मोनदों आरोना मैयाबोथ' जिरायनो मोननाय नङामोन आरोना मैया गुदनि खामानि जानानै माबा मेगनबो नायलायनांगौनो आधार कार्ड नांगौ जानानै ओमफ्राय मैया थांनो मोनदियासै आरो ओमफ्राय नैबे बिथाङा जि रागा जोङोलै आंखौ माइ गायनो थांबाय थानायखौ नै ओमफ्राय मैयाजो दिनैजोंसो रागा जोङाखै आरोना माइ गायनो सानफ्रामबो थांबाय थानायखौ जि रागा जोङो एकदमबारे आख' गैया न'बो थाया होननानै ओमफ्रायो उफायथ' गैयाना लोगोफोर फैसानिसो गायदों नालाय हाजिरासो गायदों नालाय जि रागा जोंखायो एसेल' गायनो मोनदों आरोना बारा गायनो मोनाखै ओमफ्रायो जि सान्दुं गोसायावसो माने गायनो हाजिराखौबो सान्दुं गोसाबासो गायनो थांखादों आरो ओमफ्राय दा नै जि दैनिफ्राय आरो जोंनाव ओइ दिननिफ्रायनो माने दै बाना जाखाबाय आरोना ओरैबायदि दै बाना जाखादों ओमफ्राय जोंहाथ' आमथिसुवानि सिगां गायदों आरोना बारा बुरजा गायाखै आदि होजोबदों आरो ओमफ्राय आदियाबो जोब्बाय बारु मैयायो ओमफ्राय दा एकदमबारे मा होनो आदियाबो जोब्बाय न'नियाबो जोब्बाय नालाय आरामनो थानबाय आरो ओमफ्रायो न'नि गायजेननायनिफ्रायनो माने आङो भिडिअ होननायखौनो लानाय जाखायाखै आरोना भिडिअखौनो ओमफ्राय न'नि गायनायावबो एसे लादोंमोन ओमफ्राय दा बेखौबो हगारनाय जायाखै आरोना माइआनो सोमखांनानै गोजौ जालायलांबाय आरोना ओमफ्रायो एकदमबारे गैया बानायनाय जायाखै माने जेबो बानायनाय जाखायाखै आरो ओमफ्राय दिनैसो बानायसै आरो दिनैनिफ्राय ओमफ्राय नोंथांमोनाबो माइ गायखांबायना गायखाङाखै ओमफ्रायो सोरहा बेसे गायखांखो ओमफ्राय नायलांबाय थादो आरोना लोगोफोर दिनैनि ब्लग भिडिअआ दिनैनिफ्राय नुजाबाय थालायसिगोन आरोना ओमफ्राय एकदमबारे भिडिअ माखाखौनो आङो जइन खालामना हगारना दोनदों बेनिफ्राय एकदमबारे पाब्लिक लिस्टआव हगारनायानो जायाखै आरोना ओरैनो आनलिस्ट बानायनानै दोनदों ओमफ्राय भिडिअआ नै जाबाय बेबो मास मोनसेसो जाबाय आरो ओमफ्राय दिनै आं हगारजोबनोसै आरोना न'आव थानाय जाबाय नालाय मैयाबोथ' गैया गुदनि खामानि मावनानै माबा मैगं थिफिलायनाय मानायखौ खामानि मावनो थांनानै ओमफ्राय हेन टेन होनाजासे जेबो खालामनो मोनखायाखै आरो ओमफ्राय मैया दिनैजों ओमफ्राय दिनै आरामसे फ्रियाव थानो मोनगोन आरो ओमफ्राय दिनै नायलांबाय थादो आरोना नोंथांमोना आंनि ब्लग भिडिअखौ मोजां मोनदोंबा लोगोसे नायलांबाय थादो आरोना लोगोफोर दिनैनि ब्लग ओमफ्राय दाबो नै अखासो जागासिनो आरोना मैयाजों दाखालिजों दैयानो देरबाय दं दै देरबाबो माइआ गायबाय दंमोन आरो ओमफ्राय दा दिनै रानबाय आरोना ओमफ्राय दा नायलांबाय थादो आरोना लोगोफोर गावहा गाज्रि खालामबाय स्टेनखौ आंखौसो गाज्रि खालामनो होनना सिखाव मोनलाबायबाय मासे गाज्रि सेफायना होना मोजां होनदों गावहानो गाज्रि खालामबाय ओमफ्राय आंखौसो गाज्रि खालामदो होनलाबायबाय गावहानो सिफायलाबायना होनानै आं सिफायदों ना नों सिफायदों नोंसो सिफायदो बेखौ ओइ स्टेनानो लरग'ग' बिदि बायो सोरबा गोजौखौसो बायनांसिगोन ओमफ्राय नोंहालाय खोथानो गियान गैया फेसबुक डाटाजों जायाना फेसबुक डाटाखौ सिथाबजोब्बाय खाथियाव थाना सिथाबदे होनबाय थाबाय नोंनिसो भुल सिथाबदे होनबानो गासैयावबो लुलाजोबना होनांगौ जाबाय मानो लुलाजोबना होना नोङो ओरैनोसो खावबावबाव जिरायनानै थादोखौ नायना नों सिथाबनो हाया नामा आंलाय रोङा नालाय बेफोराव जानला मानला बेखौ सिथाबनानै आंलाय बिदि गायाना मा होननानै आं मा मिथिगौ ओमफ्राय बेखौ दा माजों गाहोगोन बे बुस्थुखौ बैतालिजों आरो देहाखौ मोजां खालामनो स्टेना मोजाङानोमोन जेबोथ' जायाखै ओमफ्राय दा बोथोरानो नै माबायदिसो जाबाय दं आरो अखायानो फुरा बर'खुन ओमफ्राय दा ओंखाम जालायनोसै आरोना लोगोफोर नै आङो ओंखाम जानो लाबाय दहायनो मोनदों आरोना ओंखामा 7ता बाजियावनो ओमफ्राय दासो जानो लादों ओमफ्राय नै ओंख्रिया आंना नै इयो सयाबिन एसे एवना इयो ना बाथोन ओमफ्राय नै इयो थाइगिरजों अमा बेदर ओमफ्राय मैयायो मा होनो ना सलनि फुवान मोन्दोंमोन आरोना आङो ओमफ्राय ना सलनि फुवानखौनो मैया जाजोबनो हादिया नालाय दिनैसिम जाबाय आङो
मैयाबो न'आवनो ओंखाम जानाय जाजायाखै नालाय एसे होनानै जाग्राफोरनोबा जाबाय आरो ओमफ्राय ना फुवानाथ' ना सलिया बिराद बुरजा थायोना जि गिदिर गिदिरनो बिराद मोन्दोंमोन आरोना आङो जाबाय ओमफ्राय ओंख्रिया दंबावो लोगोफोर दालि दं मा दं ओमफ्राय आं जाया आरोना अमा बेदर थायो बेखौ जानोसै जाबाय थानोसै आरो लोगोफोर ओमफ्राय नै बियो नै बे ना फुवाना दंबावो आरोना आंखौ थास' बिबारजों जि आराम संना जानोसै आरोना बारनै बारथामसो दङ बेखौनो आं हारसिंनि थाखाय जि गोथाव जानोसै आरो मालायफोरा जि जाबायलै ओमफ्राय आंहा दा ओरैबायदि गोथाव जागोन आं थास' बिबारजों बे ना फुवानजों एकदम बानलु साब साब जागोन आं ओइ न' खाथियावनो बारिना दं ना लोगोफोर न' माखायाव खाथि खाथिनि बारिना थायो आरोना हारसिंनि थाखाय बिराद मोजां ओमफ्राय दैयाबो जि गिदिर लाखायो दैयाबो नै बिदि टिफिनावसो लाखायो आङो माथो रोगाबाय थानो एकदमबारे इयावनो लाखानानै जोबजासिम जासिगोन आरो दा थास' बिबारखौबो जाबा नुगोन आरो लोगोफोरा ओंखाम जाबाय आं थास' बिबारखौबो बेसे बुरजा मोनो आं आराम बारना दंखायो आरो गोथां गोथांनो हारसिंसो बोरायाबो जाबाय बोरायाबो लोमजागासिनोसो आरोना जोंहा लोगोफोर एकदमबारे लोमजागासिनोसै जायगाबो गैया न'आव जायानो बिदा लानांसो जायो बिदा लाना जानो नाखाबो उन्दुना थाबाय बोराया लोमजाना थास' बिबारानो आंना लोगोफोर बारथामल' मोनदों आरोना भिडिअबो लानो खोथानो मोनदिया थास' बिबारनि अबस्थाया माबायदि गिदिर गिदिर मोननै ओमफ्रायो एकदमबारे थास'नि सिङाव थानाय थमेनाय मोनसै आरोना फिसा साथार ओमफ्राय जोंनो नै दालि एसे होनानै संबा गोथाव जायो होननायखाय दालि इसेबां होनानै बे थास' बिबार मोनथामजों संबाय आरोना लोगोफोरा आं ओमफ्राय नै लाङियाव ना नांनायखौ एसे दोनना लानायखौ नै होबाय ना फिसाखौ आङो होदियासै लाङिखौ सानानै मानैसो नांनायखाय नै थास' बिबारनि माथामनि आन्था नांबाय आरो इयाव ना लोगोफोर ओमफ्राय पुरा गोथाव जासिगोन आरोना ओमफ्य गोदौनो होगासिनो आं दा इखौ नै अरदाबाव गोदौबाय थाथोंसै फाइनालि लोगोफोर आंना थास' बिबारा नै मोनबाय आरोना ओरैबायदि गोथाव जाखादों माने दालि होनानै संनानै जानायाबो गोथावखौनो मोन्दों आङो ओमफ्राय नै हारसिंनो थास' बिबार मोनथामजों नाजों दालिजों जाबाय दा बुरजायैनो ओमफ्राय जि साखिनायावनो बिराद गोथाव मोनखादों आरोना आङो जि गोथाव जाखादों मेननो ओमफ्राय दा जानोसै आरोना लोगोफोर गन्थं गोदोलायनाय दिनैसो फार्स्ट टाइम मोनजाबाय आरो